एक्यूट माइलइड लिउकेमिया बेखौथ' जों जायखौ ब्लाड केन्सार होननानै मिथियो बियो ओंखारबाय बेनिफ्राय पेरिकार्डियाल इफ्यूजन बियो हार्टआव दै जमा जानाय हार्टनि सोरगिदिं खुलुमबाय गिबियावनो आंनि भिडिअ नायगिरि नोंथांमोन बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय बावहरग्रोनाय जाबाय आं दायो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों बे भिडिअआनो जाबाय आङो थांनाय हप्ता मोननैनि सिगाङाव मोनसे भिडिअ होदोंमोन जोंहा हासबेन्डनिनो असे बिगुमै बिथाङा हस्पिटालाव जि ट्रिटमेन्ट लाबाय थानो गोनां जादों बेयावनो आङो राङारि अनसुंथाइ मोननो थाखाय भिडिअ लाबोनाय जादोंमोन ओमफ्राय बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना गोबां राङारि अनसुंथाइ हरदोंमोन हेफाजाब हरदोंमोन जाय जेसां हायो बेबायदिनो हानायसिबाङै हरदोंमोन बिनिखायनो आङो बे नोंथांमोना जायफोरा सापर्ट खालामबाय नोंथांमोन बयखौबो आङो भिडिअ बनायगिरि जानानै आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थादों खायसे खायसे बे बेमार जानायनिनो आदानिनो फिसाला सदिप बिनियाव सोना हरदों होननानै जों मिथिबाय ओमफ्राय बिनिफ्राय खायसे आरो जोंहा हासबेन्डनियाव सोना हरदोंमोन बिदिनो जोंहा आरो हासबेन्डआ बे सदिपनियाव सोनानै हरनाय बेबायदि खालामबाय बिनिफ्राय गोबाङानो हरदों जोंहा हासबेन्डनियाव बिदि स्क्रिनशटफोरबो दोङो बे राङारि अनसुंथाइ हरनायफोरनि गेजेरावनो आङो सासे मानसिनि मुंखौ मुंख'नो इच्सा खालामदों बिथाङा हाग्रामारिनि बिथां सार सानसुमा दैमारि जायखौ जोङो बरबाबु होननानै मिथियो बिथाङाबो हरदोंमोन बिथांखौबो आङो भिडिअ बनायगिरि आरो लोगोसे जोंनि न'खरनि जानानै गोसो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थादों बिनिफ्राय बिथांजों लोगोसे जेसेबांखिनि हरदों आङो साफ्रोमखौबो आं भिडिअ बनायगिरि जानानै आरो लोगोसे जोंनि न'खरनि जानानै गोसो सिंनिफ्राय साबायखर बावनाय थादों आखाइ खबजोबनानै नोंथांमोन बयखौबो साबायखर बावनाय थाबाय दायो बे साबायखर बावनायजों लोगोसेनो आरोबाव जायफोरा हायो बेबायदिनो राङारि अनसुंथाइ हरबावगोन होनना आसा खालामनानै आङो नैबे भिडिअखौ लाबोनाय जादों मानो होनोब्ला आं दाखालि जे भिडिअ आपल'ड होदोंमोन बिनि अखानायैनो इमारजेन्सि बे हस्पिटालाव लांब्रबनो गोनां जादों गुवाहाटी GMCHआव ओमफ्राय इमारजेन्सि लांब्रबनो गोनां जाबाय बिदिनो इमारजेन्सि लांनानै समबाराव लांनानै नेक्स्ट मंगलबार हप्तासे फुरा ICUआव दोनहैनो गोनां जादोंमोन बिनिफ्राय ICUनिफ्राय फाइनोसेयाव ब्लाडनि मोनसे रिपर्ट मोनाखैमोन ना मानो थैया रानबाय थादों ओमफ्राय बिनि थाखाय बे ब्लाडखौ गारबोनाय जादोंमोन टेस्ट खालामनो थाखाय बिनिफ्राय बे हप्तासे ICUआव थाना न'आव फैबाय बिनिफ्राय आरो न'आव फैनानै साननै ना सानथामनि उनाव बे रिपर्टखौ मोनबाय रिपर्टआथ' जों बे जायखौ सन्देह खालामदोंमोन बेनो जामारबाय जायखौ जोङो ब्लाड केन्सार होननानै मिथियो बेनो ओंखारमारबाय ओमफ्राय बे रिपर्टआ ओंखारनाय लोगो लोगोनो अखानायैनो बेयाव लांफिनबाय गुवाहाटी GMCHआव ओमफ्राय दासिमहालागि दोङो दिनै 30 अक्ट'बर दिनैहालागि दोङो बेयावनो दायो केम' होगासिनो बिनिफ्राय केम'आ गाबोन जोबगोनदां आंबो मोजां मिथियाखै जिखुनु होबाय थादों ओमफ्राय गाबोन जोबगोन बायदि मोनदों आङो ओमफ्राय आंहा बे भिडिअ बनायनाया बिराद लेट जाबाय थारमाने जोंहाबो न'खराव बिमाबो बिफाबो फिसाजोबो जों साथामबो लोमजानानै बिदिनो जोङो खबरबो लानो हायि बिदि जालायलायबाय जोङो गावबा गावखौनो माने बेबायदि आदर लागनो हायि बेबायदि अबस्था जादोंमोन आरो साथामबो लोमजाना थादोंमोन ओमफ्राय खबर लास्लाबनो हायाखैमोन बेबायदिनो आंनि भिडिअ बनायनायाबो बिराद लेट जाबाय दाखालिफोरनो खालामनांगौमोन आङो बे भिडिअखौ ओमफ्राय केम' लाबाय थानायखौबो जोङो मिथिलायाखैमोन बिदिनो केम'आनो मोनथाम जोबनानै मोनब्रै लालायलायनाय जाबायमोन होमबासो जोङो मिथिदों केम' लालायलायबाय होननानै बिनिखाय आङो बे भिडिअखौ इमारजेन्सि खालामनाय जाबाय मियाबो खालामदोंमोन आङो भिडिअखौ ओमफ्राय मिया खालामनानै माथोआनो ओंखारथारासै आंहाथ' माहाय गुजुबानो गगा मोनबानो माथोआ गोदोलांनो नागिरो बिनिखाय आङो भिडिअखौ मिया बनायबाबो आङो इडिट खालामासै बा आपल'ड होआसै ओमफ्राय दिनै आङो नेक्स्ट खालामफिननाय जाबाय ओमफ्राय दा जियानो जा ओमफ्राय दायो ट्रिटमेन्ट होबाय थादों केम' होबाय थादों ओमफ्राय गाबोन जोबगोन बे केम'आ बेनिफ्राय दावायाथ' बिराद दाम दायो बायबाय थानो गोनां जाखादों टेब्लेट मोनसेयानो
2000 3000 4000 बिदि होननानै खोनादों जायफोरा जाफेरदों बिसोरो मिथिगोन न'खराव जायफोरा जादों बिसोरो ओमफ्राय बिजिफोराबो मोनसेयावनो 20,000 30,000 बबेबा 80,000 1 लाख बेबायदि होननानै खोनादों आंबो थांनाय जायाखै गाबोन समनियाबो थांनाय जागोन ओमफ्राय बिदिनो ट्रिटमेन्ट लागासिनो ओमफ्राय फैसाफोरा बिराद थांगासिनो जायफोरा न'खराव जादों बिसोरो मिथिखायो बिराद फैसायानो मैल' गैयि बायदि ओरैबायदि फैसा नांगौ जाबाय थादों माने दावाइफोरानो बिराद दाम बेबायदिनो बिस्रा फैसानिनो ओरैबायदि उसुबिदा जादों ओमफ्राय दायो बन मेरु टेस्ट खालामनाय जादों बेखौ रिपर्ट मोनथ'वाखै ओमफ्राय बाद बाखि टेस्ट खालामनायखौथ' रिपर्ट मोनजोब्बाय आङो बेखौ बुंना होनो इच्सा खालामदों नोंथांमोना खोनासंबानो जाबाय एक्यूट माइलइड लिउकेमिया बेखौथ' जों जायखौ ब्लाड केन्सार होननानै मिथियो बियो ओंखारबाय बेनिफ्राय पेरिकार्डियाल इफ्यूजन बियो हार्टआव दै जमा जानाय हार्टनि सोरगिदिं दैया जमा जायो बिनिफ्राय बे दैखौ बख'नानै टिभिनि टेस्ट खालामनाय जाबाय ओमफ्राय जेबो ओंखाराखै बेयाव बिनिफ्राय नन क्रिटिकेल CAD कर'नेरि आर्टेरि डिजिज बियो हार्टआव थैया थाबथा जानाय जेनेबा थैया खारबाय थानाय गेजेरावनो दसेनो नांथाना होयो बिनिफ्राय आरो दसे थानानै लोगो बिदिनो बिराद स्पिड खारना होयो बेफोरबायदिनि थाखायनो हार्टआव बिराद सायो बिराद दुखु मोनदों बिहा हार्टआ गुजुबाथ' ओरैबायदि सायो हमथा गुजुनो गोनां जायो आरो गुजुनायबो दोङो ना बिनिफ्राय कनसेन्ट्रिक LVH लेफ्ट भेन्ट्रिकुलार हाइपारट्रफि बियो हार्टआव बुगानाय जेनेबा बे हार्टनि सोरगिदिं दैया जमा जाबाय नालाय बिनि थाखाय हार्टखौ बुनाय बेबायदि ओंखारबाय डक्टरा बेबायदि खिथाबाय बिनिफ्राय एनिमिया माने बे थै गोजा थैखौ जोङो गोजा नुयोना ओमफ्राय बे थैया गोजा नुनाया खमायलांनाय थारमाने थैया खमायलांनाय बियो बिनिफ्राय प्रस्टेट हासुदै नाला बे हासुदै नालायाव मेजेम होनगोन ना मोदोम होनगोन बेखौ बुगाना होयो बिनिफ्राय हासुदैया फायग'नो हाया नांथानानै होयो बे बुना होयोना ओमफ्राय लामाया नांथानानै होयो बिनि थाखाय हासुनायाव बिराद खस्थ' जायो ओमफ्राय बेफोर गासैबो बे इनफेक्सननि थाखाय जालांबाय होनना खिथादों डक्टरा बिनिफ्राय दायो बेफोर गासैनिबो ट्रिटमेन्ट होबाय थानाय जादों ओमफ्राय दायो बे मेनलि बे ब्लाड बे केन्सारनि थाखाय केम' होबाय थानाय जादों दायो ओमफ्राय बे केम'खौ गाबोन जोबगोन केम'आ गाबोन जोबगोन बिनिफ्राय मा ट्रिटमेन्ट दंबावो बे डक्टरा खिथालांबाय थाबासो मिथिसिगोन माला जोबगोन माला फायनो मोनगोन बेखौथ' मिथिथ'वाखै बिनिफ्राय मासे मास बिजिखौ होनांगोन होननानै खोनादों बिनिफ्राय दायो ब्लाड मोनथाम AB पजिटिभ गोनां ब्लाड मोनथाम नांगौ जादों होनदों बेखौबो मोनाखैमोन दाहालागै खबर लानाय जायाखै दायो मोनदों ना मोनाखै मिया मोनाहालागैथ' मोनाखै होनना खबर लानो होनाय जाहाखो माहाबाफोर सोरखौबाफोर मोनगोनदां होनना डाइरेक्ट माने AB पजिटिभ गोनां थै गोनां मानसिखौ डाइरेक्ट मोननायबा मोजां जागोन होननानै नागिरहरदोंमोन दाबो मोनाखै बिनिफ्राय दा मा जागोन बेखौ सावरायबासो मिथिसिगोन बिदिनो दायो ट्रिटमेन्ट होबाय थानाय जादों ओमफ्राय बिनिखायनो दायो नोंथांमोना सोरबाफोर हायोब्ला बिदिनो दाखालि खनसेयावथ' आंनिया भिडिअ होनायाबो बारा मोजां जायासै एकाउन्ट नाम्बारखौबो आङो बुंना होआसै आरो बारक'डखौबो आङो गुवारै होनाय जायासै ओमफ्राय बांसिन मानसिनियावनो सिनायहैयाखै ओमफ्राय मोजां जायाखै होननानै खिथाहरदों ओमफ्राय जायफोरा हरदों बिसोरो जोंहानियाव बिदिनो स्केनारखौ हरलाय एकाउन्ट नाम्बारखौ हरलाय होननानै बिहरफिननानैसो जोंहानिफ्राय हरनो गोनां जादों सिगाङाव आङो होनाया मोजां जायासै फार्स्ट टाइममोन नालाय ओमफ्राय मोजांबो रोङासै ओमफ्राय बिनिखायनो खायसे मानसिफोरा हरनो गोसोब्लाबो हरजोबनो हायासै होनना आं सान्दों ओमफ्राय बिनिखायनो आङो दायो जायफोरा सिगाङाव हरनो गोसोमोन हरनो हायासै बा सिगाङाव बिदिनो उपाय जायासै दायो जि हागोन बायदि मोनदों नोंथांमोना हरब्लानो जाबाय बिनिखाय आङो नैबे बे स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नाम्बारा बे सदिपनिनो थारमाने बे बेमार जानाय आदानिनो फिसालानिनो बिनि थाखाय आङो नैबे एकाउन्ट नाम्बारखौ होनानै होनाय जाबाय ओमफ्राय गाहायाव फन नाम्बारखौबो होदों सोरबाफोर खबर लानो गोसोब्ला बोरै जादों मा खालामबावनांगोन बेफोरखौ खबर लानो गोसोब्ला खबर लाहरबानो जाबाय माने सिगांनि भिडिअ होनायावबो खायसे मानसिफोरा फन नाम्बार बिहरनाय जादोंमोन नालाय हरलाय रायलायनो दायो बोरै दोङो होननानैहा न'नि जानाय बा खायसे माइ
सिनायनाय खायसे न'नि खायसे माहाय न'नि जानाय बिथांमोना रायलायनो लुगैयो खबर लानो लुगैयो नालाय बिनि थाखाय एकाउन्ट नाम्बार मबाइल नाम्बारखौबो बिहरदोंमोन बिनिखाय आङो दायो एकाउन्ट नाम्बार आरो मबाइल नाम्बार बेखौबो होनानै होनाय जाबाय आङो एकाउन्ट नाम्बारखौ खनसे बुंनानै होनो दे आं लिरना लाखादों बेयाव एकाउन्ट नाम्बारखौ 5265959377 खनसे बुंबावनो 5265959377 बिनिफ्राय मबाइल नाम्बारखौबो आं खनसे बुंनानै होनो 8011959396 खनसे बुंबावनो 8011959396 बियो मबाइल नाम्बार सोरबाफोर खबर लानो गोसोब्ला कन्टेक्ट खालामबानो जाबाय बिनिखायनो आङो नोंथांमोनखौ खावलायनो सानदों नोंथांमोना जेसेबां हायो थाइसे थाइनैब्लाबो 10 थाखा 20 थाखाब्लाबो बेबायदिनो हेफाजाब होलायदो जाय जेसां हायो बेबायदिनो बिनिफ्राय बे थाइसे थाइनै बे 10 थाखा 20 थाखा हरनायानो जमा जायोब्ला टेब्लेट मोनसेनिबाबो बायनो थाखाय बहुद सुंस'नाय जागोन बहुद हेल्प जागोन बिसोरनो थाखाय बिसोरथ' ओरैबायदि दायो थाखा फैसानि बहुद माथिं मोनगोन माथिं मागोन बेबायदि जाबाय थानो गोनां जाबाय सिगाङावहा बे भिडिअ खालामदोंमोन ना आंबो खालामदोंमोन ओमफ्राय सदिबाबो खालामदोंमोन लोगोसे जोंहा हासबेन्डनिनो बिदा लोगोसे बे जोंहा हासबेन्डनिनो बिदा बिनिनो जि फिसाजो बेबो खालामदोंमोन ओमफ्राय बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो नोंथांमोना जे गरसे गरनै हरनाय बिनि गेजेरजोंनो माहायब्लाबो हेल्प जादोंमोन बे नोंथांमोन हरनाया बे सिगाङाव बे ICU आव दोनदोंमोन ना हप्तासे बेयाव जोबनाय जाबाय बे नोंथांमोना हरनाया बेबायदिनो बहुत हेल्प जाबाय ओमफ्राय बे ICU आव दोननायाव बहुत हेल्प जाबाय दा बेबायदिनो नोंथांमोना जाय जेसेबां हायो हरबावबानो जाबाय सिगाङाव आरो जायफोरा हरनो गोसो दङमोनब्लाबो हरनो हायासै माबा मोनसे उसुबिदा जाबाय बा माबा मोनसे कारनाव हरनो हायासै बिनि थाखाय दायो सोरबाफोर गोसो दङब्ला नोंथांमोना हरलायबानो जाबाय बेबायदिनो सासे सासेखौ हेफाजाब होलायब्लानो जाबाय संसारावथ' मा दायो जेनेब्ला जिबनाबाबो दायो दोङो गाबोन गैया बेबायदिनो बे बहुद बिजिनि गेजेरावब्लाबो बहुद दुखु दाहा लोमजानाय साजानायनि गेजेरावनोब्लाबो जोङो सासे सासेखौ जोङो हेफाजाब होनांगोन गुबुन सासे सासेखौ मदद होनांगोन बिनिफ्राय आङो भिडिअखौ बारा गोलाव खालामला भिडिअखौ बेखिनियावनो दोननोसै नै अखाबो थाइफ्रिदों अखाबो हाबाय अखायाबो गोसा हासिगोनदां बिनिफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै अखायाबो थाइफ्रिबाय गोजांलाय लांबाय आंथ' गन्थङाबो नांथाबोबाय अखा हानायदों बिनिफ्राय आङो भिडिअखौबो बेखिनियावनो दोननोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावनाय थाबाय बेसांखिनियानो गोजोन्थों